बोसोरे दि जाब्रां सारनि मुंख्लं सानखौ लोब्बा लाखिनानै अन्थाइबारि माया क्लाबाव बोसोरे आं खेला होबाय थानायखौ आं नुनो मोन्दों। थांनाय बोसोराव आंबो बेवहाय लेडिसफोरनि खेलायाव आंबो सासे चिफ गेस्ट हिसाबै आं नुजाफैनो मोन्दोंमोन। जोबोद खुसि आरो दिनै बेजों लोगोसे जि दिनै नैबे जाब्रां सारनि जि मुंख्लं सान बे सानाव दिनै आं सेंग्राफोरखौ लानानै बा दानि जाखांफुनाय लाइमोनफोरखौ लानानै दिनै आङो मोनसे टिम इन्ट्रेस्ट खालामनानै दिनै आं टिम लादोंमोन। बे टिमाव दिनै आंनि टिमा गलनैयाव देरहाबाय, बिराद खुसि। आरो बेजों लोगोसे आङो बेखौनो फोरमायनो सानबावो, दिनैनि टिमा गलनैल' देरहादों, खिन्थु नेक्स्ट टाइमाव बिनिफ्राय साबसिन आं गेलेनो होगोन होननानै आरो आङो खालामबावगोन। मानो होनना बुङोबा माखासे आंनि टिमसा सफैजोबाखै, साब्रैसो, बिनि थाखायनो जों गलनैल' सोनो हाबाय। बिनि उनाव जाहाथे जोङो गलबासिम सोनो हानाय जोङो केपासिटिखौ लानो हायो, बेखौ आं नाजाबावगोन। आरो जाय बिथां दि जाब्रां मुंख्लं सारा दिनै जाथिनि थाखाय दिनै थैनानै थांबाय, दिनै सारमोना बा बिथांमोना बा जोंनि दानि जिरायनानै थानाय जाय एनडिएफबि बिथांमोना दिनै गोबां खस्थ'यै गावनि बिमा बिफा बिदा फंबाय जाथि हारिनि थाखाय दिनै गावनि न'खरनि गासैखौबो गारनानै हाग्रा बंग्रा दिनै ओंखाम मोनजाया दै मोनलोङा दिनै गावनि जिउखौ बाब्राब दिनै गावनि जिउखौ गारनानै थांबाय। माखासे थैनायफ्रा दिनै जाय बिथांमोना दिनै गोथाङैनो दं, बिथांमोननिसिम आङो रायजो राजानिसिम मोनसे खावलायनो सानो, जोङो जोंनि माखासे एनडिएफबि जेरै दि जाब्रां सार बिथांखौ अन्थाइबारि माया क्लाबनि बेजों लोगोसे गावनि बिसिबां मानि टिम्स केडार्सफोर बिथांमोना दिनै जाब्रां सारखौ मोनसे सनमान होनायजों थैनानै थाङोब्लाबो जाहाथे बिनि आत्माया गोजोन थासारियाव मोनसे खुसि रंजानाय मोनहैयो, बेनि थाखाय बिथांमोना दिनै बे खेलाखौ गेलेहोबाय थायो। बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर। आरो जोङो बिथांमोनखौ जों बाख्नायनांगोन, बिथांमोना जि बे दि जाब्रां सार थैनायाव दि बे मुंख्लं सानखौ लोब्बा लानानै जोंनि माखासे एनडिएफबिफोरखौ रायजो राजानो देखायनायजों लोगोसे बा खोन्थानायजों लोगोसे बे खामानिखौ मावबाय थानायनि थाखाय आरो अरायसम रायजो राजाया सापर्ट होनानै जाहाथे बे अन्थाइबारि माया क्लाबाव फैनानै नायफैयो आरो फाइनालसिम जाहाथे जोङो बयबो रायजो राजा फैनानै नायफैयो, बेखौ आं खावलायनाय थाबाय। नोंथाङा गोबां मानसिफोरनो सहाय होयो, मदद होयो, हाबाफारिफोर नैबे हाबाफारियावबो नोंथाङा एसे सिगां मदद होगोन होननानै फोसावदों, माबायदि मदद होगोन होननानै? नंगौ, बिथांमोनजों आं जेबो रायलायनाय माबा जायाखैमोन, अब्लाबो माने आंनि जि टिमसा देरहानाय हिसाबै आंबो खुसि। आरो बेजों लोगोसे दि जाब्रां सार मुंख्लं जानाय बे सारखौ आङो सिनाया, अब्लाबो आङो एनडिएफबिखौ बा जोंनि जाथिनि थाखाय नांबोनाय हिसाबै दिनै आं बिथांमोनखौ आं सिलुट लायो, दिनै आङो मान होयो, आङो सनमान होयो। बिनि थाखायनो जाय बिथांनि जाब्रां सार जि थैनानै थांबाय बा मुंख्लं जाबाय, बिथांनि नामाव आंबो जाखिनि हायो 30,000सो आङो माने सारनि नामाव आं होगोन होननानै आं बेखौ रायजो राजानि सिगाङाव फोरमायबाय आरो कमिटिनि सिगाङावबो फोरमायबाय। फाइनालसिमाव देरहागोन माबायदि आसा खालामदों नोंथाङा? दानि टिमखौ नायनानैथ' देरहानांगौ, आरो आं साब्रैसो लाबोबावगोन टिम्स माने प्लेयार्सफोरखौ। बिथांमोना निस्सय आंनि बुंनायजों बा रायजो राजानि सापर्टजों बिथांमोना फाइनालसिम गागोन होननानै बा आं लांनो हागोन होननानै आङो बेखौ आसा थाबाय। आरो आं रायजो राजानि सिगाङाव माने फाइनालसिम आङो देखायथारगोन होननानै आं नाजाबाय थागोन आरो नाजालांगोन। नोंथाङा गावनि फेभरेट श' नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानायफैबाय नामा? गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाई स्पीड फाइबार ऑप्टिक ब्रॉडबैंड प्लान्स। मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रीमिंग, गेमिं, आपल'ड, डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827।